जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि खौरांगिरि मेल। थांनाय हराव नबेस्वर बसुमतारीखौ बोरै एनकाउन्टार खालामखो सोंथि खालामदों, जेराव पुलिसनि गोख्रों बेंनाय गोनाङाव होनना। बेनिखायनो चिरां जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा थाबैनो सरकारनिसिम गोख्रों नायबिजिरनो खावलायदों, बेनि सायाव जाहाथे जोंनि गेजेराव फिन बिब्दि जाया आरो न'खरनो अनसुंथाइ होनो खावलायदों। आरो जरा दंफां एबा बायदिसिना गाज्रि खामानिनिफ्राय जानगाराव थानो खावलायदों आरो बिब्दि खामानियाव लोब्बा थानायखौ पुलिसनिसिम गोख्रों राहा लानो खावलायदों। लोगो आफादगिरि सोरांसार बसुमतारी, गाहाय नेहाथारि डक्टर एडेन नार्जारि, जों जयै गासैबो जाथायनि सायाव मोनसे खौरां लानानै बेखौ जों नोंथांमोननि खौरां मिडियानि गेजेरजों रायजो राजानि गेजेराव जों फोसावनो सानदों आरो जोंनि बुंनो गोनां बाथ्राफोरखौ जों फोसावनो आखायाव लादों। बेनिखायनो बे खौरां मेलाव बाहागो लानो हानाय गासैबो जोंनि बर'नि पर्टेल मेडिया खौरां बिजोंनि मावथि लोगो नोंथांमोननिसिम साबायखर बावबाय आरो रायजो राजाफोरनि चिरां जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय गाहाम हामलायनायखौ बावहरग्रोदों। जोबोद दुखुनांथाव जाथाय। थांनाय मोनायाव, अर्थात दिनै 14 थारिख आगष्टनि मोनानि अनुमानि 2था 3था बाजिसोआव जोङो खबर मोननाय बायदिब्ला चिरां आरो भुटान साहाजै जि बर्डार, टाक्लाइ रिभार होननाय दैसा, बे ओनसोलाव सासे 42 बोसोर बैसोनि जि नबेस्वर बसुमतारी होननाय सुबुंखौ एनकाउन्टाराव माने थैनाय बा गावथारजानाय होननानै जोङो खौरांखौ फुङाव मोननाय जादों। आरो खौरांखौ मोननाय लोगो लोगो चिरां जिल्ला एबसुनिफ्राय नायबिजिरनाय जादों। बेनि तथ्य पातिखौ जों मोजाङै बिजिरनानै लानाय जादों। बेवहाय जों स्पस्त' बाथ्राखौ बुजिनो मोनदों आरो गामिनि रायजो राजाफोरनि जि मोनसे बिथांमोननि जि जोंनिसिम फोरमायनाय, नबेस्वर बसुमतारी बिथांनि सायाव बाथ्राखौबो जोङो रोखायै मिथिनो हादों आरो गासै जाथायखौ जोङो बिजिरनानै नायनाय जादों। दा जोङो मिथिनो मोनदों, थांनाय 11 थारिख खालि बे नबेस्वर बसुमतारी आरो बिथांजों लोगोसे सानैसो मानसिफोरखौ जोंनि फरेस्ट डिपार्टमेन्टनि जि मावथिफोर, बिथांमोना माखासे इलिगेल जि मोनसे खामानिजों इनभल्भमेन्ट दं बा बिथांमोना सुरां माखासे सिखारिनि खामानि मावबाय थादों, बेबायदि रिपर्टै बिथांमोनखौ हमनाय जादों होननानै जों खबर मोनदों। आरो हमनानै फरेस्ट डिपार्टमेन्टआ गावसिनि कास्टडियाव दोनबाय थानाय जादों आरो लिगेलि बिथांमोनखौ आयेनगतभाबे नायबिजिरबाय थादों। सोंनाय फिननाय जाथायनि सायाव बिथांमोना सोलिबाय थादोंमोन। नाथाय फैयै फैयै थांनाय मोनायाव हरखाबैनो बिथांमोननि जि कास्टडि, बेनिफ्राय जोंनि आसाम पुलिसा बै साथाम सुबुंखौ सिज खालामनानै लांनाय जों खौरांखौ मोनदों। आरो मोनायाव बिथांमोनखौ लांनानै बे थाख्लाय रिभार होननाय बे जायगायाव मोनसे एनकाउन्टार नाम होनानै बेवहाय नबेस्वर बसुमतारी बिथांखौ माने थैनाय बा गावथारजानाय, बे जों खौरांखौ मोननो हादों। दा बे जाथायखौ लानानै दिनै चिरां जिल्लानि गासै रायजो राजाफोर, गासै जोंनि समाजावनो मोनसे साननो गोनां जादोङो आरो बेखौ लानानै गिखांनाय आरो बिनि सायाव मोनसे दुखु मोननायखौ बयबो फोरमायदों। दा चिरां जिल्ला एबसुआबो बेनिखायनो जोङो बे जाथायनि सायाव जों बुंदों, बुंनो नागिरदों। दुलाराय बर' फरायसा आफादा सिगांनिफ्रायनो जायखिजाया एनकाउन्टार, जायखिजाया। माने अयनाय भाबै इनजास्टिकेलि मानसिखौ सोरखौबा बुथारनाय, सोरखौबा नासयनाय, बे खामानिखौ जों खुनु स्कप होबोनाय जायाखै, एलाव होबोनाय जायाखै आरो दिनैबो होनाय नङा, इयुनावबो होनाय नङा। बेनिखायनो बे एनकाउन्टार जाथायखौ आरो बेबायदि सोदोबखौ जों जोबस्रांजानायखौ जों लुबैदों। बे एनकाउन्टाराव जिबायदि नेचारजों जादों, बेखौ जों दिनै खोब माने साननो गोनां जादों। मानोना बेवहाय फरेस्ट डिपार्टमेन्ट आरो आसाम पुलिसा दायनिगिरि होननानै जाय बेक्तिफोरखौ हमनो मोनबाय, हेंखाब होनानै बिथांमोनखौ माखासे इनभेस्टिगेसननि थाखाय फिल्डआव लांबाय। दा बेबायदि एफाग्राब माने सिकिउरिटिनि गेजेरजों लांजानाय मानसिफोरा बा दायनिगिरिफोरा जायखौ साजायदों, बिथांमोना माबोरैहाय बे सिकिउरिटिनि सायाव आख्रमन खालामनो हानाय परिबेसखौ मोनखो? आरो बिथांमोनाव आखायाव जेबो अस्त्र फाथि गैया। दा बिथांमोना ओरैबायदि मजबुत सिकिउरिटिजों अस्त्र फाथि लानानै थांनाय बेबायदि मानसिफोरजों बोरैहाय एनकाउन्टार खालामलायनायनि परिबेसजों मोगा मोगि जाहैखो, बे जोंनि थाखाय मोनसे साननो गोनां आरो बे जोंनि थाखाय दुखुनांथाव आरो बे मोनसे जोंनि सोंलु। आरो बेवहाय जिहेथु फरेस्ट डिपार्टमेन्टआनो दायनिगिरिफोरखौ जि मोनसे आयेननि बेबस्थाजों मोनसे स्मुथ मोनसे प्रसेसनि गेजेरजों मोनसे इनभेस्टिगेसना सोलिबाय थादोंमोन, दा बेवहाय खुनु खोथा गैया, बाथ्रा गैया, बिथांमोननिफ्राय सिज खालामनानै लांनानै बेबायदि जाथाय खालामनायाव जों जोबोद बे जाथायखौ दुखु मोननाय फैदों। आरो बेनि थाखाय जोङो एनकाउन्टार जाथायखौ जायफोरनाखि लोब्बा दं, जाय लिड खालामदों, बेनि थाखाय जों बिथांमोनखौ दुलाराय बर' फरायसाफोरनिफ्राय जों निन्दा होदों, गरिहना होदों बे। आरो बिनि सायाव मोनसे प्रपार इनभेस्टिगेसन जानांगौ, जों बेखौ खावलायगोन, जों बेखौ डिमान्ड खालामगोन। दा बेवहाय जाय बेक्तिया बुलि जाबाय, भिक्टिम जाबाय, बे बिथांनि दुखुआव जोंबो दुखु मोनफादों। चिरां जिल्ला एबसुआ जोङो गोथौयै दुखु फोरमायहरबाय आरो न'खरनि दुखुथिया न'खरजों जोङो बेवहाय दुखुनि जोङो बाहागो लाफाबाय। नाथाय जों बेखौ स्पस्त बुंगोन, दिनै चिरां जिल्लाल' नङा, समग्र आसामावनो गुबुन गुबुन जायगायाव दिनै हाग्रा ओनसोलाव जुनाद गान्दाफोर जा, रायन'फोर जा बा बिभिन्न मै बायदिसिना दाउमा दाउसा, बिफां लाइफां, बेनि सायाव जि मोनसे मानसि माहारिनि निस्थुर नङा होमबा, बेनि फारसे जि बेरेखा खामानि मावनाय, इलिगेल खामानि मावनाय, बे खामानिया सोलिबाय थादों। दा बिनिखायनो जों बुंगोन, दिनै बेवहाय जोंनि पाब्लिकफ्रा खायसेया माने गोबां आयेननि खोथाफोरखौ बुजिया हसियानो, मानिया हसियानो बेबायदि मिथिंगानि फारसे दिनै मानसिनि गोसोआ निस्थुर रुप लानायखौ जों नुनो मोन्दों। बेवहाय सुरां बेबहाय, सुरां सिखारि बायदिसिना खामानि लोब्बा थानायखौ जों नुबोबाय थादों। दा बेफोरबायदि जि इलिगेल खामानि, बेखौ दुलाराय बर' फरायसाफोरा जोङो गनायनाय नङा आरो बेखौ जों समाजाव जोङो लाय होनाय नङा। बिनिखायनो जायफोर बिथांमोना बेबायदि माने इलिगेल खामानिजों दंफां खावनाय, जुनार गावथारनाय, माबा मैहुर खालामनाय बायदिसिना बेबायदि खामानिजों बे आयेननि जिनाखि एक्टिभिटियाव इनभल्भ दं, बिथांमोनखौ आयेननि प्रक्रियाजों गोख्रोङै साजा होनांगौ। जोंनि डिपार्टमेन्टआ, जोंनि पुलिस प्रसासना जों बेखौ लुबैयो, जों खावलायदों। नाथाय बेखौ दमायनायनि आरो साजा होनायनि लामाया बे नङा दि सोरबा दायनिगिरिखौ मोनबानो बेखौ सुट एन्ड साइड खालामबानो बा एनकाउन्टार खालामबानो जे बेबायदि समस्याया समाधान जागोन बा जेंनाया जोबगोन, बे नङा। दा बेनि थाखायनो जों बुङो जे एनकाउन्टार खालामनाया खुनु सुबुं समाजनि थाखाय आरो आयेनगतभाबे बियो गनायजाथाव नङा। बेनिखायनो बे एनकाउन्टार खालामनायनि सोलायै आयेननि बेबस्थाजों बिथांमोना जिबायदि पानिसमेन्ट मोननांगौ, सासे गान्दा गावथारग्राया, सासे मै गावथारग्राया, सासे दंफां सिखावा, बेनि बेबस्थाखौ जोंनि पुलिस प्रसासना, जोंनि आरो हाग्रामा बिफाननि जि दैदेनगिरि अफिसार बिथांमोना बेखिनि खामानिखौ मावनांगौ, जों बेखौ खावलायदों। नाथाय बिनि सोलायै सोरखौबा एनकाउन्टार खालामनाय, सोरखौबा माबा मोनसे खालामनाय, बेबायदि जाथायनिफ्राय। जाहाथे बिथांमोना गोजानाव थानांगौ, जोङो बेखौ बिथांमोनखौ खावलायदों। आरो दिनैहाय जाय जाथाया जालांबाय, बे जाथायनि सायाव जोङो बुंदों मोनसे जुडिसियेल इनकुवेरि, हाइ लेभेलनि मोनसे इमिडियेट जुडिसियेल इनकुवेरि जानांगौ। आरो बे इनकुवेरिनि गेजेरजों जाथायनि एगेन्स्टआव जाय बिथांमोना दायनिगिरि आरो बे आयेनगतभाबे दायनि जि मोनसे साजा, बेखौ मोननांगौ। बेवहाय गावथार जानाया दायनि जानो हागौ, दा बेवहाय बे दायनि जि मोनसे बेबस्था, बे बेबस्थायाबो बेयाव थानांगोन। आरो दिनै बे गावथारनायखौ जाय लिड खालामदों, बेबो आयेननि गेजेरजों बिनि बेबस्था बा बिनि मोनसे मा होनो साजा, बियो फैनांगौ। जों दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय जों खावलायदों। आरो बे इनभेस्टिगेसना इमिडियेटलि मोनसे जुडिसियेल लेभेलनि बियो जानांगौ आरो बेहाय मोनसे इम्पार्सियेल मोनसे इनकुवेरि जानांगौ, जाहाथे भिक्टिम न'खरा बिनि मोनसे प्रपार जि मा होनो जास्टिफिकेसन, बेखौ मोननो हायो। जों बेखौ चिरां जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय जोङो खावलायदों आसाम सरकार आरो जोंनि काउन्सिल गभर्नमेन्टखौ, जाहाथे थाबैनो बिथांमोना बेनि सायाव मोनसे जास्टिस बा मोनसे नियाय बेखौ होगोन, जों बेखौ खावलायदों। आरो जाय सुबुङा दिनैहाय गावथार जालांबाय एनकाउन्टार होननानै, बे सुबुंनि जि फेमिलि बेकग्राउन्ड, बिथांनि जि न'खर, जों नायबाय, बिथाङा सासे मा होनदों हाबा जानाय मानसिमोन। बिजिया दिनै थालांबाय, सानै गथ' थालांबाय, सासे फिसाजो 17 बोसोरनि दं, दिनै हायार सेकेन्डारि फरायगासिनो, आरो सासे फिसाला दङ उन्दै, बिथाङा मा होनदों फिसालायाबो थामथि थाखोआव फरायगासिनो। दा दिनैहाय न'खरनि जि मोनसे गथ' गथायखौ नायनांगौ, न'खर संसारखौ दैदेननांगौ, बियो जिहेथु बिनि आखायावनो दङमोन, दिनै बेबायदि बेक्तिया बेबायदि परिबेसाव दिनै गैला अबस्थाया। दा गथिखे बिनि थाखायबो कम्पेनसेसन होनांगौ, जोङो सरकारखौ जोङो खावलायदों। आरो थाबैनो प्रपार मोनसे जास्टिफिकेसन आरो इनभेस्टिगेसननि गेजेरजों बिथांमोननि थाखायबो भिक्टिम न'खरनो मोनसे साफिसियेन्ट जि कम्पेनसेसन, बे कम्पेनसेसनखौ होनांगौ, जों बेखौ गोख्रोङै खावलायदों। आरो बेबायदि एनि काइन्ड अफ माने इलिगेल जि मोनसे एक्टिभिटि, सरकारनिफ्राय जा बा अफिसारफोरनिफ्राय जा, पावार दं होननानै, ल' एन्ड अर्डारा जोंनि आखायाव दं होननानै सोरबा सासे दायनिगिरिखौ, सोरबा सासे जनसाधारनखौ बिथांमोननि लाइफ आरो प्रपार्टिखौ रैखाथि होनायनि अनगायै हाराहास्ति खालामनाय, हेरेसमेन्ट खालामनाय, एनकाउन्टार खालामनाय बायदिसिना बेबायदि खामानिनिफ्राय जोंनि डिपार्टमेन्टआ गोजानाव थानांगौ, जों बेखौ खावलायदों। आरो फार्दार बेबायदि इन्सिडेन्टआ जोंनि चिरां जिल्लायाव बा समग्र जोंनि सुबुं समाजनि गेजेराव बा आसामाव दाजाथों, जों बेखौ दिनै गोख्रोङै दिनैनि प्रेस मिटनि गेजेरजों जोङो खावलायदों। आरो बेबायदि थासारिया सोलिबाय थायोबा जनसाधारननि जि मोनसे जिउ, जोंनि सम्पति बा समाजखौ लानानै जोंनि गेजेराव मोनसे फोथायलायनाय, मोनसे बिसास आरो मोनसे असान्थि परिबेसासो बिराज जागोन, बे मोनसे जोङो नुनो मोनदों। दा बेनिखायनो दिनैहाय जिहेथु जोंनाव मोनसे गोदान मोनसे जों परिबेस स्रिस्थि खालामनो हादों, गावजों गाव बुजिलायनो हानाय, सुबुंनि जि मोनसे समाजनि ओंथिखौ बुजिलायनो हानाय, बेबायदि परिबेसनि गेजेराव आरो बेबायदि मोनसे थासारिखौ गोदानै बानायफिनबो थानाय नाजानायखौ जोङो लाइ होनाय नङा आरो जों लुबैनाय नङा। दुलाराय बर' फरायसा आफादा जोङो जेब्लायबो अयनाय आरो इलिगेलनि सायाव सरकारनिफ्राय मालाबा जानो हागौ बा सोरबा दुष्कृतिकारिनिफ्राय, सोरबा मा होनो सिखाव दाखायनिफ्राय अयनाया जानो हागौ। दा बेवहाय दुलाराय बर' फरायसा आफादा जोङो रावखौबो गिनानै, रावखौबो जों उसुबिदा मोननानै बाहाय थानाय नङा। जों अयनायनि बिरुदि, इनजास्टिस आरो इलिगेलनि बिरुदि जोंनि जे बुंनांगौ, जोंनि जे स्टेन्ड, बेखौ जों लाखिबाय थागोन, जाहाथे सुबुं समाजाव जेब्लायबो सान्थि आरो गोजोना बिराज जानानै थायो, जों बेखौ रैखाथि होनो हायो। जों गोजोन आरो खौसेथियै जेब्लायबो जोङो मोनसे मोजां परिबेसखौ जों लाखिनो हायो, बेखिनि बाथ्राखौ जों मिजिंथिदों। बेखिनिखौ बुंनानै फोजोबबाय, गोजोन्थों। बाव नुनो मोनबावदोंदि जिहेथु। सानथामसो जाफैखाबाय बिथांमोना। बाव बिथांमोना कास्टडियाव लाबोना सोंनाय फिन्नाय खालामदों आरो सोंनाय फिन्नाय खालामखांनायनि उनाव बिथांखौ जिखिनि बिसोरखौ सिलाय मोनदों होननानै, बिसोरनाव सिलाय दं होननानै नागिरनो थांदों। नाथाय बिथांमोननि आखायाव जे पुलिसा मोनसे हेन्दकाफ लागायो आरो गोख्रों बिदिनो सान्थ्रि हान्जाफ्रा दिथा होयो, बाव बोरै बिथांमोनखौ पुलिसा आक्रमन खालामनानै खारग'नायनि राहा दं होननानै नोंथांमोना सानो नामा? दुलाराय बर' फरायसा आफादा बेनिखायनो जों बुंदों, एनकाउन्टार सोदोबनि जि मोनसे दिनै जों भुक्तभुगि जाबाय थादों जोंनि गेजेराव, बे एनकाउन्टारनि जि नेचार बेखौ जों नायबाय। दिनै बेहाय जाय नबेस्वर बसुमतारी एनकाउन्टारजों भुक्तभुगि जाबाय, लाइफ माने लस जाबाय, दा बिनि रिपर्टखौबो जोङो मोनदों, जों नायदों। दा बेवहाय सासे मानसिखौ मोनसे जायगायाव जे दिनैहाय मोनानि समाव बिथांमोननि जे माखासे माने हेन्डमेड अस्त्रआ दं होननानै लांबाय, हाग्राबारियाव लांनानै बिथांमोनखौ हेन्दकाफजों लांनाय जादों होननानै जों खोनानो मोन्दों। आरो बे जाय मानसिया गावथार जादों, बे मानसिया बै स्पटखौ देखायहैदों जेरावनाखि अस्त्र फबनाय दं होनदों। बे अस्त्रखौ उद्धार खालामनो थाखाय, बोखांनो थाखाय बिथांखौ स्पटआव लांनानै हेन्दकाफ खुलिनानै होदों होननानै जों खोनानो मोन्दों बिथांमोननि रिपर्ट मथे। आरो बै समावहाय बै जायगायाव गंसे सिखा मोन्दों होननानै बा सिखाखौ लानानै पुलिस प्रसासननि सोरबा सासे मानसिखौ आक्रमन खालामनो होननानै बिथाङा आवगायदों होननानै जों रिपर्ट मोन्दों बिथांमोननिफ्राय। आरो बेवहाय सिखाजों आक्रमन खालामनो फैनायखाय पुलिस डिपार्टमेन्टनि बिथांमोना सिकिउरिटिया सेल्फ डिफेन्सनि थाखाय बिथांखौ थोंजोङै सुट खालामनाय जादों होननानै बिथांमोना जोंनो फोरमायदों। दा बे बाथ्रायानो जोंनि थाखाय बुजिनो थाखाय, साननो थाखाय जोबोद गोब्राब जादों। दा एथ'ग्राब सिकिउरिटि टाइट, बेनि गेजेरावबो बिथांमोना बेबायदि जानायखौ दिनै जों बयबो बुजिनो हायो जे बेवहायदि सासे हमनानै लांजानाय मानसिया बिथांमोनखौदि एटाक खालामफिननो हागोन, काउन्टार खालामफिननो हागोन, बे खुनु फुथे जानो हाया। दा बेनिखायनो बेसेबां सैथो सोरनि बाथ्राया, एनकाउन्टारनि सायावनो जोङो दिनै बेनि थाखायनो जों मोनसे डिमान्ड खालामो स्ट्रंलि चिरां जिल्ला एबसुनिफ्राय। बेनि थाखाय हाइ लेभेलनि मोनसे जुडिसियेल इनकुवेरि इमिडियेट बहायनांगौ गभर्नमेन्टनिफ्राय। आरो बेवहाय सोर सैथो, सोर असैथो, बेनि जे मोनसे रियेल जि जास्टिफिकेसन, अब्लासो जों बुजिनो हागोन।